न'सिम So लोगोफोर आंजों लोगोसे थांगोन अंकुर पेगु I am अंकुर पेगु কি নাম আসলে বিক্রম পেগু So लोगोफोर মই বুজি পোৱা নাই ৰে একো নহয় হেল্ল' তো नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां लोगोफोर आरो जोंजों लोगोसे थांबावगोन नै नोमबाजै आरो मन्जु बायदायाव तो थांसै थ' ओइ बल लेट्स गो এই কি কম বহুত কম বড়ো নেজানো নহয় অসমত কি কৈ আছে এজনে মই মানে বড়োত ক'বলৈ কৈছে মই বড়ো নেজানো নহয় এজন ইউটিউবাৰ হয় মিছি মানুহ এজন বড়ো মানুহ जोंनि कलेज सुबुनसिरि कलेज स' लोगोफोर जोङो ट्रेनालियाव थांगासिनो दङ ओ जल्दिया बे जोंनि कलेज ओमफ्राय ओरैजाय लामा जोङो बे जोंनि बे कलेजनि खिथुथिंजाय थांगोन आरो कलेजनि खिथुथिंजाय जोंना ट्रेनालि दङ लकेसना बिराद मोजां स' बेनिखायनो बेलासियाव बेरायनो थांबाय थायो मन्जु बायदेयाव माबाफोर बुंगोन स' लोगोफोर बे जोंनि कलेजनि फुख्रि बियो बे कलेजनि खिथुथिंजायनो दङ बे फुख्रिया बे जोंनि कलेजनिनो स' बैजों थांसिन आरो ट्रेनालियाव मोनथारसिगोन लोगोफोर थांगासिनो दं जोङो मोनथारसिगोन बारा गोजान गैला साइथिं मोनफैबाय एबार भिउखौ नायदो लोगोफोर नोंसोर भिउआ बिराद बरिया बे साइथिंनिफ्राय ओरै नायदो भिउखौ बरिया भिउआ ओरै कलेज थाबाय स' लोगोफोर नोंथांमोना भिउखौ नायदो बरिया ओरै कलेज गथ'फ्रा दुगैगासिनो भिउआ मोजां ना मन्जु
लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै स' आं भिडिअ बानायनाया बिराद गोबाव जानायखाय जास्ट दिनै ओरैनो ससेबाबो नोंथांमोननि गेजेराव भिडिअ आं बानायनानै लाबोबाय थ' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम थ' लकेसनाथ' बिराद मोजां लोगोफोर नोंथांमोना नुदों बिराद मोजां लकेसना भिउआ बिराद मोजां ओरैजाय बिथिंजाय स' लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ लोगोफोर बाय